2007 मायथाइनि 5 अक्ट'बर इंडिया और अस्ट्रेलियानि गेजेराव वन डे क्रिकेट मैच सोलिगासिनो दंमोन। बै मैचआव ब्रेड हगा सचिन तेंडुलकारखौ विकेट लानो हानानै जोबोर रंजादोंमोन। गासै मैचखौनो बै समावनो देरहाना लानो हानाय बायदि बिनि गोसोआव फिलिंस जाखांदोंमोन। मानोना ब्रेड हगा सासे गोदान बलार। बै समाव सचिन तेंडुलकारखौ विकेट लानो हानाया बिनि थाखाय जोबोर गोग्गानायनि खोथामोन। जेब्ला बे मैचआ जोबो अब्ला ब्रेड हगा सचिन तेंडुलकारनि सेराव बल लानानै थाङो आरो सचिन तेंडुलकारखौ बुङो, "सार, आं दिनै जोबोर खुसि मानोना आं दिनै नोंथांखौ विकेट लानो हादों। अन्नानै आंनो बे बलाव नोंथांनि अट'ग्राफ हर।" सचिन तेंडुलकारा बै बलाव लिरदोंमोन, "दिस विल नेभार हैपन अगेन।" बे साना नोंनि जिउआव आरो माब्लाबाबो फैला होननानै बुंदोंमोन। बेनि उनाव 35 मैचआव सचिन तेंडुलकारजों आरो ब्रेड हगजों मोगा-मोगि जादोंमोन। नाथाय ब्रेड हगा माब्लाबाबो सचिन तेंडुलकारखौ विकेट लानो हायाखैमोन। That is called real confidence। नोंथाङाबो जुदि बिदि कन्फिडेन्स लायोब्ला नोंथांखौबो नोंथांनि थांखिनिफ्राय रावबो आउट खालामनो हानाय नङा। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों, खुलुमबाय।